नैरोजा 22 खालि जोंनि गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय गोग्लै हालामनि सानै बिनानाव बर'नि सानै बिनानावखौ जे जौन आली तालुकदार बहार आली आरो रहमान आली बे लुंसुनिया बिथांमोना इनाय जिनाहारि खालायबाय लोगोसे बे जाथायखौ लानानै सावरायनो होननानै 5 मे खालि रेपिडनि न'आव थांनानै बिथांमोनखौ इनायै एटाक खालायनायनि उनाव जगाजग जानायनि उनाव थांनाय 12 मेआव गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव बिथाङा जिउ गोमानो गोनां जायो। बयबो साव दा बे समाव गिबियावनो आङो मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ बयनोबो बावहरबाय। जाय जाथाया जोंनि गेजेराव जों दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबा जों लुबैया, नाथाय माखासे समाजखौ बेले बेजे खालामनानै मोजां मोनग्रा, जाय समाजखौ अरायबो गाज्रि लामाजों दैदेननो हास्थायग्रा सुबुंफोर, बेफोरबायदि सुबुंनि थाखायनो दिनै जों बेबायदि गाज्रि थासारिजों जों मोगा मोगि जानो गोनां जादों। आरो दिनैनि बे रुंसारि हिरण्मय काछारि, जाय दुखुथिया जोंनि सासे बर' फिसा, बिथांखौ जोङो दिनै थांखिनो लानाय हिनजावफोरनि गासै सोद्रोमाफोरखौसिम आङो बेखौल' खावलायनो लुबैदों, जों दिनै बे रेलिनि गेजेरजों बुहुमनो मोनसे मेसेज हरनांगौ जे बर' हारिनि सायाव सोरनिबा सायाव माबा मोनसे इनाय अनागार खामानि मावनो नागिरोब्ला जों बयबो बेनि बेरेखायै गसंथागोन। इयुनावबो जोंनि आगानखौ नुनानै, जोंनि गारांखौ नुनानै गुबुननि गोसोआव बिदि मावनो सानबावोब्ला बेनिफ्राय बियो उनफिननानै थानांगौ जायो। बेनि थाखाय जों बे रेलिखौ मोजाङै जाफुंहोनांगौ। आरो लोगोसेनो जों बयजोंबो मिथिजानाय दुलाराय बर' फरायसा आफादा डिसिप्लिनै गासिबो हाबाफारिखौ मावफुङो। बेनिखायनो दिनैनि बे हान्जा सुरनायखौबो नियमनि गेजेरजों लामानि जोंनि आयेन बेफोरखौ फालिनानै मोजाङै मोजां गोजोनै मावफुंनो थाखाय सानैसिम साबायखर जासिबाय आरो जोंनि जे रेलि बेयो जागायबाय। हान्जा सुरनो थाखाय बयखौबो खावलायबाय। साउदे जांगिला जय बर' हारिनि, जय बर' हारिनि,
Oh, yang semua.